खुलुमबाय सनाफोर नोंथांमोनखौ दिनै बेरे फुंजानिनिफ्रायनो सुरु खालामलायबाय भिडिअआ आंहा आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोसे आसा खालामनाय थाबावो सनाफोर आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनै बोथोरा ओरैबायदि मोजां ना सनाफोर जोंनि क'क्राझारनि मानसिफ्रा मिथिखागोन आंनि भिउवार्सफ्रा ओमफ्राय ओरैबायदि मोजां दिनै अखा हादों बार खोलो खोलो बारदों अखायाबो बुरजा नङा ओरैबायदि समायना रमायना दिनै क'क्राझारा ओमफ्राय जोंनि क'क्राझार एरिया आरो हरै गोजानथिंबा माबादि परिस्थिति बेखौ मिथिला ओमफ्राय सनाफोर दिनै नै बेरे फुंजानि खान्थाल सैसे थेख्लाख्ला लादों आं बेखौ जानो आंहा खान्थालाना फ्रिजआव दोननानै जि गोथाव मोनजाबाय थादों एसे गोथावथारबो खान्थालाबो जि गोथावखा बोरैबा मोनसे बारा बुरजाबो जानो हाया आं एसे जानोसैलाय दिनै ओंखामखौ लेट जागोन ना बेखायनो जानोसै मोजांनो फ्रिजआव दोननानै जाबा बिराद गोथाव जामारो खान्थाल गोमोना आं बख'खानायखौ जाया ओमफ्राय ससेयैनो हास'नानै दोनदों आं बख'खानायखौ जानो लुगैयो आं आंहा बिदि एकदम थारखा हाना मोनजाबासो मोजां मोनो आंहाथ' मैया दखान दंमोन नालाय मालाय लबियामोना जा बुरजा ना मोनदोंनो आंहाथ' मैया थांफानो हायासैना लबिया फनाव खोन्थाहरलायलायबावो साला मैया नै बिदि ना मोनदों 6 जनजोंनो बेसेबां गोलैदों होनो सेमि गोलैदों मादोंखौ मालाय जि बुरजा ना मोनदों आंहा गैया दखानावबो थांनांगौ बोरमा बेदर ओंख्रि संदों नै सनाफोर मोनबाय आंहा बोरमा बेदर ओंख्रियाबो रेडि जाबाय ओमफ्राय नै बेहाय नै दालि रेडि जाबाय जानांसिगौल' सनाफोर नै आंहा भिन्दि सावदों भिन्दि सावनानै बाथोन जानोसै बाथोन सिफ्लेनोसै सोर भिन्दि सावनाय जायो सोर जाया कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर भिन्दिया सावबा मोदोमलायनाय बिराद गोथाव बाथोन सिफ्लेनानै जाबा सनाफोर लकेल भिन्दिखौसो सावनांगौ दै न'निफोरखौ हासार होनायफोरखौ सावनाङा सनाफोर नै मादैया जानायनि भिडिअ लाबोबाय दिनै मुकबां भिडिअ ओमफ्राय ओंख्रिया नै भिन्दि सावदों भिन्दि सावनाय थाव गोथां संख्रै बानलु होखाजोब्बाय ओमफ्राय लेबु सामब्राम बोरमा सासे भिउवार्सआ होनदोंमोन बोरमा बेदरनि जानाय भिडिअ लाबो मादै होननानै खिन्थु आं बेखौनो जानो माबादों दिनै जानो नागिरदों नायलांफाय थादो सनाफोर मादैया दिनैहाय बोरमा बेदरजों ओंखाम जानो नागिरदों हाखा हुखा होथारसैलाय आंहा बेखौ नै लागायनांगौ नै भिन्दिखौ ना बिदि सावनानै बिदि खालामबा जि गोथाव मोनो आं मानोथाय आं मिथिया आरो बेयाव लानानै बिदि जागोन नै आंना बिदिसो बिदि टाइम गैया हानहरबाय थानो चलो ऐसे करके खाना है बरियाखा आं भिन्दिखौ गोथाङैबो गोथाव मोनो सावनानै गोथाव मोनो जेरावबो गोथाव मोनो बोरमा बेदर मादैया नै खांख्रिखला होफादों आं बिदि खांख्रिखला होबा गोथाव मोनो आं सामब्राम गुफुर नै गोथावानो फैगोनफा गोथाव जादों सनाफोर मादैनि बोरमा बेदर ओंख्रिया कुकाराव रुदों दालि
सुरु आक्रमण मादैया हां लालायलायै होथारनोसैलाय बोरमा बेदर मेजेमानो आवलिजोबदों बोरमा हाराखौ लाबोना सनाफोरा दिनै दखान गैया जोंनि बे जायगानियाथ' मिथिखायो सनिबारबा जोंना क'क्राझाराव बन्द दखाना दिनैहाय बोरमा बेदर लायनानै संनानै जानो टाइम मोनदों फुङावनो आंना बोराया लायबाय फिसाजो थांसैनो बोरमा बेदर जालांफाथोंसै बोरमा बेदरखौ फैनायजों खेबसे मोनजायाखै फिसाला दिनै जालांथों दिनै जाथोंसै होननानै जाबाय गोथाव जादों दे बोरमाया kagkrikola kagkrikolaखौ लदब लदब बोरमायाव बिदि जायो जोंहा हजों आफायाबो बिदिनो बिराद जायो बोरमा बेदरजों kagkrikolaखौ लदब लदब बेयो बानलु गोसा हाथारा आं बानलु लायाखै एसे सिफ्लेनानै जानांगौ दालिनि बानलुखौ साला अखाया बुरजाबो हाया आंखौ ना मोना मा मोना दिगदारसो खालामबाय फास सानो नंदोंमोन आं दै देरबा हनै अखायानो माबा फिसिर फिसिर माबा सैथ्र मास होनलायलांबाय आसिन कार्तिकनिसो अखा हादों सनाफोर अखायानो खरा हायाखै फिसिर फिसिरसो हादों बोरमा बेदरबाथाय हारा गोजा kagkrikola एवनानै दोनखाबाय उनाव मोनबा दसे संखाबाय बोरमाया एसे गोरामोन दे
खांनानै साखिनायबाय आङो ओमफ्राय एसे गोरा आरो होफिनबाय एसे गिदिरसो मोनदां बाजारनि बोरमा ना मोनथिया बिसोर फायखारिफ्रा थगायनानै फानो बोरमा मेजेम बाय बाय बिदिब्ला सनाफोर लोखिफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय सनाफोर